हेलो लोगोफोर जुलाइ दाननि 21 सान 2022 खालाराव जोंनि भारत हादरा सासे गोदान प्रेसिडेन्ट मोनगोन। जाय मानसिया देरहागोन बेनो 15थि प्रेसिडेन्ट जागोन आरो बे प्रेसिडेन्शियेल इलेक्शना 16थि प्रेसिडेन्शियेल इलेक्शन जागोन। बे खेबाव गासै सा 179 सोद्रोमाफोरा नमिनेशन होदों। बिसोरनि गेजेरावनो मख'जाथाव दङ जोंहा एनडीए नि कैंडिडेट मिसेस द्रौपदी मुर्मू आरो अपोजिशन नि कैंडिडेट मिस्टर यशवंत सिन्हा। एबारनि इलेक्शना खुंफुं जागोन 18 जुलाइयाव आरो बिनि रिजाल्टखौ 21 जुलाइयावनो मोनगोन। बे भिडिअआव जोङो प्रेसिडेन्टनि भटआ माब्रै जायो बेखौ सोलोंगोन। जों भट होयोब्ला सासेनि भटआ मोनसे जायो, नाथाय प्रेसिडेन्शियेल भटआव बिदि नङा। बे भिडिअआव जोङो प्रेसिडेन्टखौ माब्रै सायख'यो बेखौ सोलोंगोन। आर्टिकल 54 होनाय बायदिब्ला प्रेसिडेन्टनि थाखाय भट होगोन जाय मानसिफोरा भटआव देरहासार जानानै एमपि आरो एमएलए जादों। अब्ला रोखा जायो जे भटआव देरहासार जानाय एमपि आरो एमएलएफ्राल' भट होनो हागोन। नमिनेटेड आरो जों पाब्लिकफोरा बेयावहाय भट होनो हानाय नङा। दानिया जों भट होयोब्ला सासेनि भटआ मोनसेल' सानजायो, नाथाय प्रेसिडेन्शियेल भटआवहाय सासे एमपि नि भटआ मोनसेल' जाया आरो एमएलए नि भटआ मोनसेल' बेबो जाया। मानो होनोब्ला गोबां मानसिफ्रा भट होनानै सासे एमपि आरो एमएलए खौ देरहासार खालामहरदों। अब्ला बे गासै मानसिफोरनि संख्यानि भेलुखौबो दोननांगोन। थारैनो बेखौ गोसोआव लाखिनानै मोनसे फर्मुला दिहुननाय जादों, जे फर्मुलाखौ जोङो सावरायगोन। गिबियाव जोङो सासे एमएलए नि भटआ प्रेसिडेन्शियेल इलेक्शनाव माब्रै सानजायो जों बेखौ सावरायगोन। सासे एमएलए नि भटआ बे एमएलएआ जाय हादोरसाखौ रिप्रेजेन्ट खालामदों बै हादोरसानि सुबुं संख्याखौ लानानै सोनारो आरो बे फर्मुलाया नैबिदि जायो। Value of an MLA vote is equal to total population of the state divided by total MLAs of the state into 1000। बेखौ बुजिनो थाखाय जोङो जोंनि आसाम हादोरसानि बिदिन्थिखौ लानोसै। टोटल पपुलेशन अफ द स्टेट, बेनि फारसे मोनसे खोथाखौ गोसोआव लानांगौ जे बे पपुलेशना 1971 सेन्सासखौ लानानै जादों। बे दानि पपुलेशनखौ लानानै जाया। बेखौ जेबो सोलाय-सोल' खालामनाय जायाखै। 1971 आव जेसेबां पपुलेशन दंमोन बेखौनो दासिमबो लानाय जायो। अब्ला जोङो जोंनि आसाम हादोरसानि बिदिन्थिखौ लानोसै जाहाथे जोङो बे फर्मुलाखौ मोजाङै बुजिनो मोनो। अब्ला value of an MLA vote is equal to total population of the state। बेयावहाय स्टेटब्ला आसाम। आसामावहाय 1971 आवहाय बेसेबां पपुलेशन दंमोन? 1,46,25,152। बे टोटल पपुलेशन of the state of Assam डिवाइड बाय टोटल MLAs जोंनाव दङ 126 into 1000। जों बेखौ खालामोब्ला जों मोनगोन मा 116। अब्ला सासे एमएलए नि भटआ 116 जागोन आसामनि बेलायाव। बियो गुबुन हादोरसानि गुबुन गुबुन जालांगोन। अब्ला जोंनावहाय 126 MLAs टोटल दङ। अब्ला टोटल भट्स जोंनिफ्राय बेसेबां थांगोन? 14,606 टोटल भट्स आसामनिफ्राय थांगोन। बिदि गासै स्टेट आरो इउनियन टेरिटरिसफोरखौ लानानै बेसेबां भट दं एमएलए फोरना? 5,43,231 भट्स दं अल एमएलएस खौ लानानै। एबारनियाव जम्मु एन्ड काश्मीरखौहाय गोजानाव दोनथ'दों। बिसोरो एबारनि प्रेसिडेन्शियेल इलेक्शनावहाय भट होनो मोनथ'नाय नङा। दानिया एमपि नि भट, बेयावबो मोनसे फर्मुला दिहुननाय जादों। बे फर्मुला जादों value of an MP vote is equal to sum of all votes of the MLAs divided by total number of MPs। दानिया बेसेबां टोटल नम्बर अफ भट्समोन एमएलएस फोरना? गासै हादोरसाफोरनि 5,43,231 डिवाइड बाय टोटल नम्बर अफ MPs बोथ लक सभा एंड राज्य सभा 776। अब्ला जों मोनगोन बेसेबां? 700। अब्ला सासे एमपि नि भटआ 700 जागोन। लक सभानिबो राज्य सभानिबो। अब्ला टोटल एमपिस दङ जोंहा बेसेबां? 776। अब्ला टोटल भट्स बेसेबां जाखो? 776 into 700 5,43,200 भट्स।
अब्ला टोटल भट्सआ जोंहा जायो 10,86,431 votes. बेजों लोगोसे प्रेसिडेन्शियेल भटआवहाय सिंगल ट्रान्सफारेबल भट अन द प्रिन्सिपल अफ प्रपोर्शनेल रिप्रेजेन्टेसन फल' खालामनाय जायो। सिंगल ट्रान्सफारेबल भट माने जेसेबां केन्डिडेटफोर दङ बे एसेबां मानसिफोरनो नोंथाङा भट होनो हागोन। नाथाय इन द अर्डार अफ प्रेफारेन्स साननांलाय 10 जना नमिनेसन होदों, अब्ला नों सेखौ सोरखौ मोजांसिन मोनो बिनि नामनि एगेन्स्टआव नोङो 1 नाम्बार बसायनांगोन। सेकेन्डआव सोरखौबा एसे मोजांसिन मोनदोंबा बिनि नामनि एगेन्स्टआव 2 बसायनांगोन आरो बिदिनो 3, 4 थांबाय थायो। आरो जाय मानसिनि मुंनि एगेन्स्टआव 1 नाम्बारानो बांसिन ओंखारो बेनो देरहासार फोसावजागोन। बेजों लोगोसे एबारनि प्रेसिडेन्शियेल इलेक्शनाव इलेक्शन कमिशन अफ इन्डियाया गावसोरनो डट पेन होगोन। बे डट पेनखौल' बाहायनानै सिरियेल बसायनांगौ। गुबुनखौ बाहायोब्ला गुबुन डट पेनफोर बाहायोब्ला बे भटखौ केन्सेल खालामनाय जागोन। आरोबाव मोनथिनो गोनां जे प्रेसिडेन्शियेल इलेक्शना बेलट पेपारजोंसो जायो, EVM जों जाया। आरो बेलट पेपाराव 2 सिरियेल थायो। मोनसे सिरियेलजों बे केन्डिडेटनि मुं आरो मोनसेजोंहाय खालि थायो, एम्प्टी थायो। माने नोङो बेवहाय सिरियेल बसायनांगौ। माने साननांला नोंथाङा मिसेस द्रौपदी मुर्मुखौहाय मोजां मोनदों, नाथाय बिनि मुङा लास्टआवसो दंहैयो, अब्लाबो नोङो बिनि मुंनि एगेन्स्टआवहाय 1 नाम्बार होनांगौ। आरो बे 1 नाम्बारखौ नोंथाङा इलेक्शन कमिशन अफ इन्डिया होनाय डट पेनजोंल' होनांगौ, गुबुनजों होब्ला जाया। बेबायदियैनो जोङो जोंनि प्रेसिडेन्टखौ गोदान प्रेसिडेन्टखौ 21 जुलाइ 2022 आव मोनगोन। बेबादि इनफर्मेटिभ भिडिअ मोननो थाखाय चेनेलखौ लाइक आरो साबस्क्राइब खालाम आरो भिडिअखौ शेयार खालाम, जाहाथे गोबां मानसिया बेफोरबादि इनफर्मेशनखौ मोननो हायो। गोजोन्थों, लोगो मोनबावगोन गोदान मोनसे भिडिअजों।